लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैहाय राङा दैसानि सायाव थानाय बिस्वनाथ टु लखिमपुर कानेक्टिं ब्रिज सायावहाय थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो जाबाय। जोङो नै जिदों ओमफ्राय ओरैजाय आरो सानै थांनो नागिरदों, नायलांबाय थादो। जों दायो गामिनिफ्राय ओंखारलांबाय, थांगासिनो दङ। जोङो ओरै दैमालु साइडथिंजाय थाङासै, लामाखौ बांद्राय गुफुंगोन साननानैहाय ओरैजाय बेलेग लामा मोनसेजों फैबाय। बिथिंजाय थांबाय थानानैहाय ओरैजाय हारसा गामिजों हाबलांसै। ओमफ्रायो बिथिंजाय लामाखौ मोजां होननानै थांदोंमोन, नाथाय बेयावबो ससे लामायावहाय हारसा गामियाव नैबेयावहाय लामाया खोनाय आरो ओरै सालायनो एसे प्रब्लेम जायो, हाखौ बारा समान खालामथ'वाखै आरो। ओमफ्राय बेनिफ्राय ओरै ससे थांबाथाय ससेया मोजां, होनबाबो बिथिंजायबो हाद्रियाथ' गुफुंखायो दाबायदि बोथोरावहाय। नायलांबाय थादो भिडिअखौ। नै बिसिबांहाय लामाया गोजौयैनो दं आरो समान खालामाखै, नैबेनिफ्राय समान खालामबाय आरो। ओमफ्राय थांगासिनो दङ, जोंनि सिगाङाव सालायदों सानै। बेवहाय हारसा गथ'फोर बैग्रि जागासिनो दङ। लामाया खिन्थु बिराद गुफुङो आरो। आंथ' ड्रेस गुफुर गाननानै थांदोंमोन, जिन्स, ओमफ्राय हाद्रियाथ' नोगोद गुफुंखादों आरो। बेनिफ्राय ससे थांबाथाय आलुफारा गामिखौ जोङो मोनहैसिगोन। माने बे लामाया दायो आलुफारा गामिखौ मोनफैबाय। गामि माने आलुफारा गामिनि लामाखौ मोनबाय आरो। ओमफ्राय थांबाय थानोसै। बे जाबाय आलुफारा गामिनि एम इ स्कुल। ओमफ्राय बेनिफ्राय ओरैजाय आलुफारा गामिनिफ्राय ओरै बारस'नाय लामा दङ, बिथिं थांनोसै। ओमफ्राय ससे थांबानो बे दालांखौ मोनसिगोन आरो। दालांनि हाबजेननायखौ मोनबाय जोङो। बिराद बरिया बानायखाबाय लामाखौहाय, बिराद इन्टारेस्टिं नुखायो। दालाङा बिराद गोलावखा। फाइनालि दालाङाव मोनफैबाय, बिराद मोजां नांदों। मोजां नांनायफोरा फाइनालि दालाङाव मोनफैबाय जोङो दायो। दालाङाव थाबायगासिनो दङ, ओरैनो जोंना लोगोफ्रा एसे दङ, बैयावहाय दङ। ओमफ्राय ओरैहाय जाय बे दालांखौ बानायनाय माखासे खामानि मावग्राफोर दङ बिथिंजाय। ओमफ्राय बै साइडथिंजायहाय मन्दिरबो बानायना दोननाय दं। बिराद गोलावखा। नोंथांमोनाबो मालाबा बेरायनो फैबानो जाबाय। ओरैजाय बे दालाङा जोंनि गुफुरावहाय ओरै राङा दैसायावहाय दङ। ओमफ्राय बे दालाङा बिस्वनाथ आरो लखिमपुर डिस्ट्रिक्टखौ कानेक्ट खालामो आरो। फैबाथाय बिराद इन्टारेस्टिं जाखागोन। बेलासियावहाय बिराद मानसि जाखायो। दाबो दङ साफा सानै। ओमफ्राय ओरैहाय जायबो पिकनिक जागासिनो दङ। ओरै देखायहरलाय, बेयाव पिकनिक जागासिनो दङ। जुम खालामलायना गरम बोथोरावहाय बेरायनो बिराद इन्टारेस्टिं जाखागोन, बिराद बार नांखागोन। बिराद मानसिफोर फैखायो। मालाबा खनसे फैनायबानो जाबाय। जोंबो दिनैहायसो फार्स्ट टाइम फैदों आरो। बिराद बरियाखा, माने बिराद साफा जाखाबाय, माने इन्टारेस्टिंनो। ओमफ्राय ओरैहाय बै साइडथिंजायहाय शिब मन्दिरबो दङ। सोरबा फुजिनोबा फैनो हागोन। सोरबा गोसोथोनायफोरखौ मोनजानो लुगैदोंबा माने बेवहाय प्रे खालामफैनो हागोन आरो। बिराद मोजां मोनखादों दालाङाव फैनानै। एसे बिराद दङ, बिराद गोलाव ओरैजायहायबो।
दालाङा एसे गोलावानो गोलाव माने एसे गोलावफ्रा माने बिराद मानसि फैखायो बेरायनो बिराद मानसि थाखायो दालांनि साइडआवहाय बिराद इन्टारेस्टिं का बेरायफैनो दैज्लां बोथोरावहाय बिराद बरिया जागोन बेरायनो इन्टारेस्टिं नै बिथिंजायहाय ओरैहाय साहाथिंजायहाय हाजो दङ ओमफ्राय बे दैखौ राङा दै होननाय जायो बै साइडथिंहाय पिकनिक जाबावदोसो टाइम लेप्स लाखांबाय जोङो ओमफ्राय थांनो ओंखारबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय मोनसे कमेन्ट खालामदो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय बाय थांसै जोङो